हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे बाथ्रा शेयार खालामफानो नागिरदों। बे जाहैबाय, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ अदेबानि बेखौ जे मैया अदेबानि 10 नभेम्बर खालि जोंनि खौरां बिजोङाव गोबां गोसारदोंमोन जे सासे 4 बोसोर बैसोनि सासे गथ'सानि गोमानायनि खौरां। गोबाङानो किडनेप खालामनायनि खोथा मख'दोंमोन, गोबाङानो बायदिसिना जानाय गोमानायनि सायाव गावबा गावनि रायखौ होदोंमोन। नाथाय बेनि उनावहाय दिनैजाय नुनो मोनफिननाय जाबाय, एबा दिनै 11 नभेम्बर खालि नोंथांमोना फुङावनो मोनबाय जानो हागौ बे खौरांखौ, जे बड'लेण्ड रादाब बिथांमोननिफ्राय फोसावदों आरो गुबुन गुबुन खौरां बिजोङाव फोसावदों। नोंथांमोना नुदों जे बे गथ'आ माने सनितपुर जिल्लानि आरो ढेकियाजुलिनि धग्रा कसारि गामिनि होनदों। नाथाय बिथाङा अबथिरायै मोनसे फुख्रियाव गब'नानै जिउ गोमालांदों होनदों। दा बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बेखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदों। नाथाय बेनि उनावहाय दा नोंथांमोननो बेजोंनो सोमोन्दो खालामनानै माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों जे जोंनि बेबादि जाथाय जानाया दिनैनि खोथा नङा। गोबाङानो दिनैहाय बेबायदि खौराङाव मोन्दों, नाथाय गोबांखौनो खौराङाव मोना। बेबायदि जाथाया जालांबाय थायो। अदेबानि बेनि सिगाङाव गोबां भिडिअबो बानायखांबाय आङो, आरो गुबुन गुबुन इउटिउबारफोराबो बेबायदि बोसोन होनाय, गुबुन गुबुन गाइड नोंथांमोनहा नुगासिनो दङ जानो हागौ, गथ'फोरखौ लानानै सांग्रांथि होनाय। नाथाय आसोल खोथाया जोंनि मानसिफ्रा नाया बेफोरबायदिखौ बांसिन, ओंखायनो जों मिथिया। जायखिजाया नैबे खौरांनि नुनो मोननाय गथ' फंबायनि न'निफ्राय सोरबाफोर जुदि नोंथांमोननि गेजेराव दङबा निमाहा बिनाय जाबाय आरो सरिखा बिनाय जाबाय, जाहाथे फिन दुखु होफिननायनि थाखाय जोंबो दुखु मोनदों। बेनिफ्राय खोथाया जाहैबाय माबे, जोंनि गामियाव जों बयबो गावबागाव न' खाथियाव गावनि सुबिदाखौ नायनानै जों फुख्रि जावनानै दोनो। नाथाय जोंनि न'खर एबा जों साफ्रोमनिबो न' खाथिनि गथ'फोर बेफोरखौ नोजोर बोनानै नाथाय जोङो फुख्रिनि सायाव जों जेबो खेल खालामा। बे जाहैबाय, जोङो गावबा गावनि फुख्रिखौ जों बेंनानै दोना बेराजों। दा बेयावनो बेयो जायो। जायहा ना फिसियो बेहा फुख्रि जावो एबा हाखर दङ, दा बेयाव माने बेरा होनायनि बेब'स्था खालामनांगौ। दा बेखौ जोङो दिनैनि गेजेरजों नोंथांमोना फोरमान मोनबाय। जायफ्रा खुगाजों बुंदों, जायफ्रा सोरनावबासो जादों जोंनाव जाया बेबायदि साननानै दङ, नाथाय बेयो रावनावबो जाया नङा, जायो। नाथाय जों आन्दाज मोनस्लाबा। नोंथांनिया न'खरनि मानसिया जाया जानो हागौ, नाथाय गुबुननि न'खरनि मानसिया नोंथांनि फुख्रियाव जाफैनो हागौ। दा बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो। बेखायनो गावबा गावनि ओनसोलनि न' खाथिनि एबा गावबा गावनि फुख्रि बेफोरखौ गावबा गावनो सांग्रां लाखिनानै जुदि बेरा होनायनि राहा लायोबा बेबायदि जाया। गावना जायाबाबो गुबुनाबो जानाय नङा, एबा गावनिखौल' खोथा सानालासे गुबुन गथ'फोरखौबो साननानै बेबायदि बेरा होनानै दोननाया मोजां। बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। दा बे जाथाया गुबुन गुबुन जायगायावबो जालांबाय, नोंथांमोनहाबो खोनादों जानो हागौ। दिनै बेयो आरोबाव लेटेस्ट जाबावबाय। बेखायनो जेसेबां फुख्रि दङ, दा नोंथांमोननि नायनायनि बेलायाव जायना फुख्रि दंजायो, अन्नानै बेरा होनानै दोन। बेरा होनोब्ला एसेबाबो रैखाथि मोनगोन गथ'फोरा। गिदिरफोरखौथ' जोङो एसेग्राब साननांगौ गैया, नाथाय गथ' मानसिफ्रा दैयाव अन्थाइ खुबैनाय, माबा नुबा अन्थाइजों खुबैनाय, दैयाव खुबैनानै गेलेनाय बेफोरबायदि जायो। आरो बेजोंनो लोगोसे बेफोरबायदि घटनाया जानानै थाङो। दा बेबो मोनसे एग्जाम्पोल। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आर'ज गाबदों, जाहाथे साफ्रोमबो बेरा होनायनि राहा लायो। एसेनोसै, शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनफ्राबो मिथिहैनाय जायो आरो सांग्रां जानो हायो। गोजोन्थों।